खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं टिभिखां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै जलदुबिनि गामिजों लोगोसे गासै गंदाइन गामिनि सुबुंफोरनि हान्थामेलानि थाखाय समाज सिबियारि अबिनाश नार्जारिया गावनि रांजों औवानि दालां अनसुंथाइ होनानै सुबिदा खालामना होदों। बाक्सा जिल्ला लामा बानायग्रा बिफाना मसुलपुर खोन्दोनि सिङाव 4-5 दानसो सिगां मसुलपुर बौद्ध थानसालिनिफ्राय दिगलदंगा फोनांजाबनाय लामा बानायलांनाया गाज्रि जादों आरो रायजो राजाफ्रा खोन्दोआरि बिबानगिरिफोरखौबो लामाखौ लुफिननो दाबि खालामदों। अदालगुरि जिल्लानि डिमाकुसि 3 नं आमगुरियाव दिनै फुंनि 5 रिंगायाव AS25 FC 2870 नाम्बारनि गंसे अट' भेनजों खावना लाबोनाय मोसौखौ रायजो राजाफ्रा हमदों। थांनाय मैयानि सानाव चिरां जिल्ला गेलेमु गौथुम आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि OSD आसाम जोलुर गेलेमु गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनाय सानाव जानानै थांनाय आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिप बादायलायनायाव देरहासार जाना गल्ड मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोननो हानाय गेलेगिरिफोरखौ बरायदों। मन्त्रियर खावग्रा ब्रह्मखौ 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'जों लोगोसे गावनि बियाब एबा 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय सिमला गामिनि रायजोफोरजों लोगोसे माइ आबाद फोथाराव माइ गायनायखौ नुनो मोननाय जादों। बेंटल रक मिउजिक एकाडेमीनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों बेंटलाव थानाय सादभावना भवनाव थांनाय 22 जुलाइनिफ्राय फैगौ 22 जुलाइसिम खुंफुंनो लानाय फोरोंथाय मावबादाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि निउज लाइभनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनसुलि बिसि चित्रा ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दिनै गुवाहाटी GMCHआव अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। आसामनि केबिनेट मन्त्रि अर खावग्रा ब्रह्मआ बाक्सानि सिमलायाव कक्लाबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बिल्डिं लुनायनि गिबि खुथियाखौ गायसनजेनो। क'क्राझार दखरा एपस आरो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा फोजोबनायजों लोब्बा लाखिनानै फरायसा फरायसुलिफोरखौ माखासे फसंथानफोराव दावबायहोदों। दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।